खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जाख्लनायनि दायाव बे खेबाव पुलिसानो हमजादों जायनाखि रायजोआव जाख्लग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाया जागासिनो दं आरो सोरबा सोरखारि मावख'गिरिफ्रा खामानि मावनो थाखाय रां दाबियोबा पुलिसनो मिथिहो होनानै सांग्रांथि होनायाबो जागासिनो दं नाथाय बे खेबाव रैखाथि होग्रा पुलिसानो रां दाबिनानै हमजानाया बेसेबां सोंखारि जाथाव नगाव जिल्लानि कचुवा पुलिस थानानि साब इन्सपेक्टर अनुप काटाकीखौ रां दाबिनायनि दायाव हमदों सासे सुबुंनि बेल होनायनि खामानि मावनो थाखाय 5,000 रां दाबि खालामदोंमोन साब इन्सपेक्टर अनुप काटाकीया 5,000नि सोलायै 4,000 सिम रां होनायनि खोथा जाबायमोन नाथाय जाय सुबुंनाव रां दाबि खालामदोंमोन बे सुबुङा रां होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनो मिथिहोदोंमोन बेयावनो बिथांमोननि मददजों 4,000 रां लाफुबाय थानाय समावनो साब इन्सपेक्टर अनुप काटाकीखौ हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा निक्सन बसुमतारीखौ अरुणाचल पुलिसा गुलि गावदों गहपुरनि आसाम अरुणाचल सीमायाव थानाय बरपुखुरियाव अरुणाचलनि पुलिसा निक्सन बसुमतारीखौ गुलि गावदों मिथिनो मोननाय बायदिब्ला निक्सन बसुमतारीया गहपुरनि रङाजान गामिनि थागिबि नित्यानन्द बसुमतारीनि फिसाज्ला फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि दायाव गथाम गुलि गावनानै निक्सन बसुमतारीखौ अरुणाचल पुलिसा हमदों होननानै मिथिनो मोननाय जादों गुवाहाटी नोगोरनि गंसे लाक्जारि हटेलाव बुलु फिल्मनि शुटिं सोलिफुबाय थानायाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय समाज बेरेखा सावथुननि शुटिं सोलिनायखौ खौरां मोननाय लेखायै पुलिसनि गोख्रों अपारेशन जाय भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारदों नाथाय बे जाथायनि गुबै सल'आ मा बुलु फिल्मनि सोमोन्दै नोंथाङा जेरैबायदि सानदों बेबायदि नङा बुलु फिल्मआ मोनसे एसामिस सावथुनसो आरो बे सावथुनाव समाज बेरेखा जेबो दिन्थिनाय जायाखै हिमांशु प्रसाद दासजों दिथा होजानाय बे बुलु सावथुना रायजो राजाफोर नायनो हानाय बायदियै 9 सेप्तेम्बराव रिलिज खालामनानै होनाय जागोन 2022 मायथाइनि प्राक्सिन एवार्डबो देरहासारनो हादों बे सावथुना नाथाय बुलु फिल्म सावथुननि मुंखौ खोनानाय लोगो लोगोनो गोबाङानो गोरोन्थि बुजियो बेनि थाखायनो बे सावथुननि थार सल'नि सोमोन्दै रायजो राजाफोरनो मिथिहोनो थाखायनो बुलु फिल्मनि हान्जाया गुबुन मोनसे रोखोमै सावथुनखौ फोसावदों आरो प्रमट खालामदों जेराव बिथांमोनहा शुटिं खालामफुबाय थानाय समाव पुलिसजों रेड खालामजानाय शुटिं खालामनानै रायजो राजाफोरनो सावथुननि गुबै सल'खौ फोरमायथिनानै होदों आरो गुबुन रोखोमै प्रम'शनेल शुट खालामनानै सावथुनखौ फोसावदों प्रमद बर'जों लोगो हमनानै जेब्ला सावरायो अब्ला खामानिया जागासिनो दंल' होननानै बुंथियो नाथाय खामानिया जागासिनो दं होननानै बुंनायावनो 2.5 बोसोर बारलांबाय बे अजदखौ होदों बिटिआरनि भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय फिन अल बिटिआर भेन्सार एलिमेन्टारि टिचार्स एस'सिएशना धरना होनाय हाबाफारि लादों जायनाखि 7 सेप्तेम्बराव क'क्राझाराव केबिनेट मिटिं जानो थांगासिनो दङ बेयाव बिटिआरनि 6.3 दफाखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ खावलायदों बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि गासै 3,822 भेन्सार फोरोंगिरिफोरल' दं नाथाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा 3,822 भेन्सार फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होनो हायाबा बिथांमोननि फेइलारआ फोरमान जादों होननानै बुंथियो बेनि अनगायैबो इउपिपिएल सरकार जाब्लानो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जागोन होननानै इउपिपिएलनि मेनिफेस्ट'आवनो रोखा लिरनाय दंखायो बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा सासे फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन बिथाङा फरायसालिफोरनि जेंनाखौ लानानै खोथा बुंथियोमोन नाथाय बिटिआर गोरोबथा जानाया दिनै 2.5 बोसोर बारलांबाय नाथाय फरायसालिनि जेंनाखौ सुस्रांनो हायाखै जाय दुखुनांथाव आरो बेनि थाखाय सोरखारखौ सोंखारियो होननानै बुंथियो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावोदि प्रमद बर'आ गोहोगोरा आरो मोजां राजखान्थिगिरि जानोबा गाव खोथा होनायखौ लाखिनो नांगोन भेन्सार फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ केबिनेटआव सावरायाब्ला राजा लामा आरो रेल लामा जथायनो गोनां जागोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा लोगोसे गोलाव सम दानबान्था गैयालासे फोरोंगिरिफोरनि खामानि मावबोनायाव रांखान्थि आंखालनि थाखाय गोबां जेंनाजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादों होननानै दुखु फोरमायथियो बिथांमोनहा बावैसो सिगांबो रांखावरि गैयैनि थाखाय फाहामथाय लानो हायैयाव बाथिराम बर'आ थैनो गोनां जादों आरो बेबायदिनो गोबां फोरोंगिरिफ्रा थैनो गोनां जादों बेबायदिनो थैनो गोनां जाबाय थायोब्ला बेनि दाया आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि सायाव सावरायनो थाखाय प्रमद बर' बिथांखौ लोगो हमोबा बेनि सायाव सावरायनाया जागासिनो दं होननानैल' प्रमद बर'आ बुंथियो आरो बेबायदि बुंनायावनो 2.5 बोसोर बारग'लांबाय होननानैबो बुंथिबावो सोमावसारनाय बिथांमोनहा आसाम राइफल्सनि सासे जवाना गावनि बिसि आरो फिसाजोखौ गोदोना हास'नानै बुथारदों बे जाथाया काछार जिल्लानि सिलचराव जादों
आसाम राइफल्सनि जवाननि मुङा रविन्द्र कुमार 35 बोसोर बैसोनि बुथारजानाय बिसिनि मुङा मनिका डग्रा आरो फिसाजोनि मुङा रिधि बादगाल 11 बोसोर बैसोनि बुथारनायनि दायाव आसाम राइफल्सनि जवान रविन्द्र कुमारखौ सिलचर पुलिसा एरेस्ट खालामबाय मिथिनो मोननाय बायदिब्ला नखरनि दावराव दावसिखौ लानानैनो फिसायै रविन्द्र कुमारा फिसाजो आरो बिसिखौ गोदोना हास'नानै बुथारदों जाथायनि उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बिथांमोनखौ रैखा खालामनो हानाय जायाखै रामफल बिल आन्सलिक एक्स भलन्टियार क'अर्डिनेशन कमिटिखौ दाफामफिनदों आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबियाव बनसुखौ मदद होनो थाखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि समाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाग्रा आफाद एक्स भलन्टियार क'अर्डिनेशन कमिटिखौ दाफामफिनदों जायनि चेयारमेना राजा तिलक ब्रह्म आरो कनभेनरआ सोरां नार्जारी गोदान आफाद दाफामफिननायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि दानि बिटिसि सरकार आरो एबसुआ गाव गावनि थांखिनिफ्राय जानगारलांनायखौ नुनो मोन्दों बेनिखायनो दुखु मोन्दों आरो गासै बिटिआरनि एक्स भलन्टियारफोरनि गेजेराव जांख्रिखांनाय लाबोफिननो थाखायनो एक्स भलन्टियार क'अर्डिनेशन कमिटिखौ दाफामफिननाय जादों लोगोसे बुंथिबावदों दि बिटिआर सोरखारनि गोहैलो खामानिखौ रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैला जौगानायनि बेलायाव साख्रि बाख्रिनि बेलायाव बिटिआरनि गासैबो बिथिङाव मोनथाय गैयै बायदि नुनायलाय बिखाया गाबखांदों बेनिखायनो ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव ओंखारदों आरो गासैखौबो मदद होनो थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा सिगांनि समाव आबोब साख्रिआवला आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि मददाव जेरैबायदि बिएसि बिटिसि मोननो हादोंमोन बे खेबावबो बयबो मदद होनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा नाथाय रावबो राजखान्थि हानजा आरो दैदेनगिरिफ्रा आफादखौ जाहाथे थगाया जुदि थगायोब्ला रैखा होनाय नङा आरो एक्स भलन्टियार क'अर्डिनेशन कमिटिआ फावसायनानै थाफिनगोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा कमनवेल्थ गेम्स 2022 आव सनानि मेडेल देरहासारनो हानाय आसाम गलाघाटनि नयनमणि सयकियानो आसाम पुलिसनि डिएसपि महरै थिसनथाइ होबाय बार्मिंहामाव जानाय कमनवेल्थ गेम्स 2022 आव भारतनि आइजोफोरनि लन बल्स गेलेनाय हान्जानि सासे सोद्रोमामोन नयनमणि सयकिया बिथाङा आरो बिथांमोनहा सनानि मेडेल देरहासारनो हानानै जारिमिनबो सोरजिदोंमोन दा 29 बोसोर बैसोनि नयनमणि सयकिया बिथांनो आसाम पुलिसनि डिएसपि महरै थिसनथाइखौ होबाय दिसपुरनि जनता भवननिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथांनो डिएसपिनि एपइन्टमेन्टखौ गथायदों लोगोसे बान्था महरै 50 लाख रांनि चेकबो गथायदों हा-हुनि जेंनाखौ लानानै क'क्राझार सहराव थानाय एबसुनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव सावरायलायनाय जादों जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिसि 6 शिड्युल कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो बिकेडब्लिउएसिनि गासै जिल्लानि गागि दैदेनगिरिफोरखौ लेंहरनाय जादों आरो आलासि महरै ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य काक्लारि बिथांमोनखौबो लेंहरनाय जादों बे सावरायमेलनि गेजेरजों गोलाव समनिफ्रायनो सोरखारि हायाव थानाय आरो हाग्रा ओनसोलाव थाबोनाय ट्राइबेल सुबुंफोरनो हानि मोनथाय होनो थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखांदों बिथांमोनहा आरो वाटार बडि ग्रेजिं लेन्ड खास हाफोराव गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय ट्राइबेल बर' सुबुंफोरनो हानि मोनथाय होनो थाखाय दाबि खालामदों लोगोसे फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ हजाइनि काकी ओनसोल गलाघाट आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव हाग्रा ओनसोलाव थाबोनाय ट्राइबेल आरो बर' सुबुंफोरनो हानि मोनथाय होनो थाखायबो सोरखारजों सावरायनाया जाबोदों नाथाय सोरखारा खामानिखौ मावनो नागिरोब्लाबो माब्लाबा हाग्रा बिफान आरो माब्लाबा डिसिआ हेंथा होबोदों जायनि थाखाय फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि गेजेरजों हानि मोनथाय होनाया जायाखै होननानैबो फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा बेराफारसेथिं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा जायनाखि आसामनि दाब दाब जायगा जेरै मैयानि समाव सनितपुर जिल्लानि बरसलायाव आरो बेबायदिनो गुरुखुथिफोराव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनाया जाबोदों नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ आसाम सोरखारा मानो होखाराखै बे आसाम सोरखारनिसिम मोनसे सोंथि होननानैबो बुंथियो दिपेन बर' बिथाङा लोगोसे बुंथिबावदि जायनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ बिथोन होखादों बेनिखायनो बेनि गासै बिबाना आसाम सोरखारनावनो दं बेराफारसेथिं आसाम सोरखारनाव ल' एन्ड अर्डार सिभिल एडमिनिस्ट्रेशननि गासैबो गोहोआनो दङ बेनिखायनो बिटिसि सोरखारा आसाम सोरखारखौ नारसिननो हायो होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ आरो बुंथिबावदि जेब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय आसाम सोरखारजों सावरायनाय जादों अब्ला उल्थायै सोरखारनि हायाव गोलाव समनिफ्रायनो थाबोनाय ट्राइबेल आरो बर' सुबुंफोरखौसो आयेन बेरेखायै थानाय होनानै सोरखारा होखारनायखौ नुनो मोनबोदों होननानैबो बुंथिबावो बिथां दिपेन बर'आ दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों